तो हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ बरायफिनबावबाय स' गोबां सान जालांबायमोन बे चैनलाव भिडिअ आपल'ड खालामैया बिकज जा एचएसनि प्रिपारेसन जे गोबां जागासिनो थ' आं नोंथांमोननो दिनै डेटआ जाहैबाय 14 जानुवारि 2024 दिनै सानडे स' दिनै सानडेआव स्टार्ट खालामबाय ब्लगखौ थ' लोगोफोर नोंथांमोननो देग्लायनि 2024 गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो फैबाय थानाय मागो दमासिनिबो गाहाम हामलायनाय बावहरफाबाय आरो लोगोसे बे भिडिअ'आनो जागोन आंनि फार्स्ट भिडिअ 2024 थ' आइ होप नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिबाय थ' ब्लगसो भिडिअ खालामगोन आङो दायो आङो प्रेक्टिकेल लिरनो नागिरदों प्रेक्टिकेलखौ जों माबोरै लिरहैनांगौ बेनि थाखाय आं ट्राइ खालामगोन न'आवनो ओरैनो बिकज जोंना प्रेक्टिकेल एग्जामा आंनि मिथिनाय मथेब्लाथाय जानुवारिनि 24आवनिफ्रायनो जागोन स' बेनिखायनो आङो एसे बाय'लजिनि प्रेक्टिकेल ट्राइ खालामनो नागिरदों थ' आइ होप नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिबाय अके नायलांबाय थादो प्रेक्टिकेल नायनि गाइस प्रेक्टिकेल
जेरै दायो जोबखांबाय नै लिरखांबाय नट्सखौ बाय'ल'जि प्रेक्टिकेलनि नट्सखौ लिरखांबाय थ' भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबथ'बाय हरबो जाबाय नालाय थ' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल